खुलुमबाय गिबियाव नायग्रो नोंथांमोनखौ गासैखौबो सानलां बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ नोंथांमोना माला मोननो हागोन आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों दे नोंथांमोनाबोथ' माने बेखौ मिथिनानै मोननो लुबैखादों जानांगौ बे 10,000 फैसाखौ नोंथांमोना माला मोननो हागोन मानो होनोबा जोंहा दंफां गायनाया खेबनै जानानै थांबाय नाथायबा नोंथांमोना दासिमबो माने गिबि दंफां गायजेननायनि बे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौनो नोंथांमोना मोनजेननो हायाखै दा बिनिखायनो नोंथांमोना माने गोबाङानो बालायलांबायसो दां आरो सरकारा थगायबायसो नामा बेबायदिसो नोंथांमोना सानलायलांबायसो दां बे 10,000 फैसाखौ दाबो माथो सोनानै हरासै सरकारालाय उमुक थारिखआव सोना होगोन उमुक मासाव फैसाखौ सोना हरगोन बेबायदिथ' खोनाबाय थादोंमोन नालाय नोंथांमोना नाथायबा दासिमबो माने जोंहा बे 10,000 फैसाखौ नोंथांमोननिसिम सोना हराखै दा बिनिखायनो आङो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना बे 10,000 फैसाखौ मालाथो मोनमारनो हागोन दा बिनिखायनो बे भिडिअखौल' नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायना लाबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम गिबियावनो गासिबनिसिमबो गुरै खावलायग्रोनाय थाग्रोबावबाय दे नोंथांमोना जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना गासिबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम एसे सिगाङाव मोनसे भिडिअ लाबोदोंमोन नोंथांमोननि बे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसानि थाखाय फिल्ड भेरिफिकेसननि खामानिया सोलिगासिनो दं होननानै जोंहा दाबो सोलिगासिनो दंखायो बांसिन मानसिनि बे फिल्ड भेरिफिकेसननि खामानियानो जाखायाखै दे जानो हागौ नोंथांमोननिया सोरनियाबा बे फिल्ड भेरिफिकेसननि खामानिया जाबाय जानांगौ नाथायबा आं मिथिनायाव माने जोंथिंजायबो बे फिल्ड भेरिफिकेसननि खामानिया जाखायाखै आरो नोंथांमोननिथिंबो जानो हागौ गोबांनियानो बे फिल्ड भेरिफिकेसननि खामानिया जाखायाखै जानांगौ जोबोद लासै बे खामानिया जादों दै मानो होनोबा जोंहा ब्लक कअर्डिनेटर बिथांमोना नोंथांमोननि न'आव फैनानैसो बिथांमोना फिल्ड भेरिफिकेसनखौ खालामफैदों नालाय दा बिनिखायनो गासिबो मानसिफोरनि बे न'आव थांनानै बे फिल्ड भेरिफिकेसन खामानि मावनायाव एसेबाबो लेट जाखागोनखा आरो खामानिया बियो दायो माने जोबोद स्ल'यै सोलिदों दाथ' फुजा बायदिसिना जागासिनो दं नालाय दा बिनिखायनो जोंहा बे खामानिया आरो दायो माने लासैसो सोलिबावदों आरो दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरनाय जायो नोंथांमोना दानो बे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ मोनगोन होननानै नोंथांमोना दायो साननानै लानो नाङा माने मोनथ'खानाय नङा नोंथांमोना मानो होनोबा बे फिल्ड भेरिफिकेसननि खामानियानो जोंहा जायाखै नालाय जाबाय जाजेननायालाय नाथायबा जेबो आदायानो जायाखै बायदि मोनखादों आं बेखौ लासैसो जोबोद माने लासै बे खामानिया सोलिगासिनो दङ फिल्ड भेरिफिकेसननि खामानिया जेब्लाखिनि माने बे फिल्ड भेरिफिकेसननि खामानिया जोबाना अब्लासिम माने नोंथांमोना नेखाबाय थानांगोन जेब्ला फिल्ड भेरिफिकेसननि खामानिया गासिबनाबो जोबजोबगोन अब्लासो नोंथांमोना बे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन दे दंफां गायनाया खेबथामानो जाफैलायलांगोनसो बाराबाथ' अब्लाबो नोंथांमोना 10,000 फैसाखौ मोनाबाथ' आरो मा जाबावनो फार्स्ट गायजेननाया जोंहा नै बोसोरसे जाबाय बिनिफ्राय दाख्लैबाव नोंथांमोना आरोबाव दंफां गायबावबाय सेल्फ हेल्प ग्रुपनि बे मेम्बारफ्राथ' गायजोबनांगौ नालाय आरो नोंथांमोना बे सेल्फ हेल्प ग्रुपनि बे दंफांखौ गायाबा सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफ्रा नोंथांमोना माने बे 10,000 फैसाखौबो मोनबावा बेबादिसो नालाय जोंहाथ' स्किमाव नोंथांमोनाथ' मिथिखादों दा बेनिखायनो नोंथांमोना दंफांखौ आरो गायबावबाय साफायनानै हरबावबाय नाथायबा दासिमबो सरकारा बे 10,000 फैसाखौ नोंथांमोननिसिम सोनानै हराखै बेसो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा जाहैबाय जेखियानो जाया मानो नोंथांमोना देग्लाय बोसोरनि गेजेराव मोननायनि चान्सआ दङ माला मोननो हागोन बेखौ बुंनो हाया मानो होनोबा फिल्ड भेरिफिकेसननि खामानिया जोबोद लासै जादों बेनिखायनो माने बेखौ बुंहरनो हाया आरो जुदि गासिबनाबो एसे जोबनायनि लामायाव फैयोमोनबा नोंथांमोननिसिम बेखौ खोन्थाहरनो हागौमोन नोंथांमोना माला मोननो हागोन बे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ दा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम बेखौनो बुंहरनाय जाबाय सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ नोंथांमोना माला मोननो हागोन बेनि जेबो थारिख एबा मा मासाव मोननो हागोन बेनि जेबो खौरां गैया मानो होनोबा फिल्ड भेरिफिकेसननि खामानियाबो जोंहा दायो सोलिगासिनो दङ जेबो जोंहा खामानिया एसेबां माने स्पिडि जाखायाखै बियो लासै जागासिनो दङ दा बेनिखायनो नोंथांमोना एसे उनावसो बे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ मोननो हागोन दे दा बेखिनियानोमोन नोंथांमोना दायो मिथिनानै मोनबाय जानांगौ नोंथांमोनाबो गोबाङानो बेखौ मिथिनानै मोननो लुबैदोंमोन जानांगौ आरो नोंथांमोना माने मोननाय नङा बेबादिबो नोंथांमोना सानो ना दे नोंथांमोना लासैनिबाबो मोनगोन नाथायबा एसे सम नेनांसिगोन आरो बेनो जाहैबाय बाथ्राया सरकारनि खामानिखौलाय आरो माथो बुंबावनो सरकारा जेब्ला सानो बिथांमोना होनो अब्लासो बिथांमोना होगोन आरो खामानिखौ आरो बिथांमोना थाब मावहोगोन बेबायदि बेखौ नोंथांमोनाथ' मिथिखागौखा दा बेखिनियानोमोन आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम बेखौनो आपडेट हिसाबै खोन्थाहरनाय जाबाय माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना बे भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबनोबो शेयार खालामलायबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों